हाय लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि बे गोदान ब्लगाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आरो जोंहाबो बेबायदिनोसै लोगोफोर। बिनिफ्राय आङो दिनैयो ब्लगखौ मावनाय दांनाय जेबो लाबोनाय जानाय नङा। मानो होनोब्ला आङो एसे नैबे भिडिअखौ लाबोनो होननानै गोसो जानानै बिराद भिडिअखौ नुनानै आं बोरैबा मोनदों आरोना लोगोफोर। भिडिअखौ नायखांनानै नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार खालामना गालांबानो जाबाय। जेसे हायो एसे शेयार खालामनानै होबानो जाबाय अननानै प्लिज। नोंथांमोननाव आरो आङो रोजा रोजा अनसुंथाइ बिबावनाय थाबाय आरोना, सापर्ट बिबाय थाबावबाय। आरो चेनेलावहाय जायफ्रा गोदान अननानै प्लिज साबस्क्राइब बानायनानै थांदो आरोना लोगोफोर। अब्ला लोगोफोर नैबे जिहेतु नैबेयो आब'मोना स्किनियार होनानै अनसुंथाइ बिदों नङा होमबा, बे अनसुंथाइखौ अननानै नोंथांमोना बयबो थाइसे थाइनै होलायलायदो, सापर्ट खालामलायदो। बेखौ आरो गिबियावनो फोरमायखानाय जाबाय आरोना लोगोफोर। मानो होनोब्ला आंहा भिडिअखौ लाबोनो हादोंब्लाबो अनसुंथाइ हरनो जेबो राहा गैया। नोंथांमोनाथ' आंनि बेकग्राउन्डआव नुबाय थाखायो नङा होमबा माबायदि सोलिनायफोरा। ओमफ्राय फारसेथिं जोंहाबो बिहावा गोबां जखम जानानै दङ, जोंहाबो गोब्राब गोसा लोमजानानै दङ आरोना। बिनि जाहोनावनो आङो अनसुंथाइ होनो हाया। रायजो राजाफोरनाव आङो बयनावबो गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा बिहरनाय थाबाय नैबे आब'नि थाखाय, सापर्टनि थाखाय। अननानै बयबो नोंथांमोना नायबानो जाबाय। जि भिडिअखौ नैबेयाव होदोंमोन ना, बे आब'नावबो बांद्राय नुवाखै। बिनिखायनो नोंथांमोना थालायलायालासिनो गोबां शेयार खालामलायबा बयबो नुगोन आरोना, अनसुंथाइखौ थाबैनो मोनगोन। बेनिफ्राय देहा फाहामसालियाव थाबैनो लांनानै बिथांनि जि जेंना बेखौ सुस्रांना होनो हागोन आरोना। अननानै नोंथांमोनाव बेखौनो आङो गले गले बिबाय थाबावबाय। आरो बेखिनियावनो आङो आंनि भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। बाय बाय।